Guler, krokodil. Ayo banna doननोसै नामा? मासेल' नामा? उदै बुंबाय दां बे जागोन दा एबारलाय मा नुगोन मा दं मोसाफोरलाय मोसाबो नायनांगोन ना गोलेर बिथिंजाय आरो Zbycia. Mausi bajiyo saya. Mabiyo mausi na mabiyo. Jamalai. Jamalai sekolah. Jamalai. bui jamalai sih. Woi, konana. Jamalai. Mana itu mo? Mana yang? Jamalai sih. Obe. Bibu. YouTubeआव बेसेबांबा गोबावनि उनाव खनसे हगारनि आं र' फैदो मेंबायबो नामा इथिं गैला ओइ गोजौआव दाउ दङ दाउमासार गैला बिनिया गोजौआव थाफैजोबोमोन मालाबा थाग्रा दंबा इनि न' बायदि ओइलाय नैलाय गोजौआव थांबाय नै दङ होनो मोखावनो इनो एलाय मासे माबालै मा थुगलालै नायजाबाय थानायखाय गियाखै बे बायदि जायगायाव थालां माथाहाय नुफेराखै नालाय जोंनानो मालाबा नुयोहाय फिसाजार आरो बे गिदिर जात बियो गिदिरसो दाथ' गरम बोथोराव फैनांगौलै सानसे खान्थाला हाना थांना दोनसैला आंना फिसाया सिराखाना उदैयाव दानो लाबोफिनो होननानै हाय होन हाय फासयफिननो नागिरलायोलै माथो बोलो होआबानो माबायदि दाउमासार औ बेलेगाव थाङा आरो सलबे दावां गैया ओइलाय दावांसो जोंनि गामियावबो थांनो गैला दावां बियो मा दावां जोंनानो माथो खाख होनबाय थायो जों गामियाव लोगो दङदां आरो इयाव दा गोदान लाबोनायसो बाथ'आ वाव बाथ'नि बै फिसाया बाथ'बाबो एसे बेलेगसो एसे बेलेग हाग्रानि दाउ बाथ'आ एफा फिसा नङा बेयाव मा दं
दाउ मैना ने एन्जरबो दं ओइ नै बाथ' गाङा जि बैबो बाथ' गाङा गुजोब्बाय बेना गाङा गुजोब्बाय खम उदां बिरगोन बिसोरो दा बायदियाव हगारना होबा ओमफ्राय लेंगुर बेयावलाय गैया नैबेयाव गैला दां हेलौ मानि लामा थांखो लामा गैया मा बिथिं लामा गैया आरो फै ओरै नायफै ओरै फै लामा गैया बिजों अबे बेखौ खासिवा ओइ नै फिसा फिसाखौनो सिनायलै खासियाव ओइ खासियाव मेला दं नै अबे फानलाम दंमोन दलर थानाया मानै नै फाखा आलियाव सोरबा नुबा होसोजागारगोनलै बेयाव मोख्रायालाय वाव बोरै जाथारबाय नामा सिगुन हाथिदग्ला ओइ सिगुनसो जागोन ना जाया माबा जानाय नङालै सिलाव जागोन ना दफाव एसे जागोन मोनजाबा संलाय ओइ बिनि गांखौ नांगौ जायो मोनसे बिनांगौमोन फुनसै हाबनानै ओइ उदै सानायाव गथ'फोरनो मोनो एसेल' सावज्रिबनानै बिनि गांखौ पालसार ओइ पालसार नायनोबा माथाम दं ने बिसोरथ' खम बेदर होनांगौ दंफांखौनो जालिजोबनांगौ दिमान लावा नै दंफांखौ जालि होजोबनाया होआबानो उफाय गैया हनै दंफां सिन्थाय होजोबनांगौ बोरै दिमागाव होफिनदो आरो जै जालिया लिक जाबाथाय बिरलांबाय गैला मोनलाबो मुफुर नायसै बे मुफुर नायसै गुवाहाटिनि सिराखानाया बिदिद्राय नङादां गुवाहाटिनाव खेबनै थांखांबाय आं बेरायसो नायनांगौ गोजौ गाहाय नङा बांद्राय गुवाहाटिना देलायफबथारनायहाय आंनि फिसाया एसे देरबा थांगोन दे आं गारि लाबा हाजोलांसै ग्रोब जाहैसिगोन आं गारि बायनायजों फिसा देरनायजों बे ओंखाम माबा माबि जानायफोरखौ आं होसिगोन फाथै फाग्ला होनदो मुफुरासो खाथियाव लादो ओइलाय
बारखोगोन नामा बाल है बेखौ इसे गोजौखौ बारखोना होयो हौवानि जौनिलाय लान्जायानो गैया माथो बिसिना बा बिदिनो खेलायलायबाय थायो आरोना बै हिनजावैनि बै हारसिङा हौवादांलै बे हिनजाव उन्दुनाया उन्दुनायखौ होलाय माबाखौ नुदों दै मा माबा बियो बिसोरो मानो बारखोनो हायो मानसि खिजों एखे हनै खिया ओइ लोगोफोर ओइ नै मुफुर खि सोरबा नुफेराखैबा ओइ नै मा सोरजिखादोंहाय इसोरा हनै जि साइजखा माथो जि दुगा थांसैथ' टाइगार नायनोसैलै ओं ओरै फै मै नायनानै टाइगार नायनोसै ओमफ्राय जोब्बाय अबाव ब्रिज दाहाय ओं टाइगार नायनोसै बाइकजों मै नुदों अबे नैबे जालिना मैनि गोजा बै औवाफोराव थायो अबेबा गोजौआव दं बिसोरो फै टाइगार नायनोसै फै टाइगार नै फैदो नै टाइगार नै मोसाया नै वाव होननानै एकदम बारसिनग्रा मिथिबाय हा दे टाइगारा बोरै खालामोमोनलाय टाइगारा बोरै खालामो नि लामायालाय उथिं दिंखिया रानि नैबे राजाना रानिथाय दंफाङा नै फटक जानला मोनला ओंखारनो हानाय नङाहाय बेरायदों फाख्रा रायदों हाजोनि औवा मेवाया नैदिनिखौ जानांगौ मा औवा बुरखा ना मा बेलाय बिराद मोजां बिनि माबाया मेवाया गोदै जाखायो गोथाव टाइगार नुसिगोन मोसा नुसिगोन दे गलेरा मोसा टाइगार लान्जायाव सिब्लें बिदिनोबा एम्बु
बिसोर बिदिनो थांलाय फैलाय खालामबाय थायोदां गिनानै गिनानै न'लाय खारबाय थायो बिसोरो ओइ नै Hello, this is my mother Linda. hौ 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 बे फिसाना हो बे दंफां गाखोग्रासो बाग्लिवा Mama go. बाग्लिवा जागोन दां लेवफारनो Ting ting. Sampai gue kalah. बाग्लिवा बोरै बिसोर मानो फैयासै Mosanang ba faido? फैनो हाग्रायाव इलि फैलाय फैनो हाग्रायाव बै फाख्रा गोमोआ इलि Laja ada. Bye bye. atau kalau Mai kira ni. मैया बै आरो बैयाव अमा अमा दं बिदि नावरान बियो अमाना बैबो मैसो नै गोसोम गोसोम आरो बे मैया बेलेग Naibiya sudah. Sakar bubai. Ini sula. बै फाग्रा सिख्राया मोजां मोजांसिन Sudah bela. बैना बेलेग बार दं इयो दय हाग्रानि मोनग्राया ओं हा Guru tu kena. Mbak beli mama menhaniana ni lah menhaniana. Kumai nang saya. आरो बै वाल होनायाव मा दं बेबा बै औवाथिं जानाय Bai dia matu zazainya. Lolas tak hilang. Lana. Susan. Ada nak ada. Ni le mai aku siya lah le. Ang mo bla. मैया बेलेग बै बेलेग Ni le ni le. नों हागोन खाफालाव गुफुर गुफुर दंलायबावो Monkey. Ayo मोखां होबथेना थादों होननाय नायलाय लाजिबाय. लाजि गुसुंख्रा लाजि गुसुया गोनदां लाजि गुसुंख्राया आदारखौबा मोनजादोंना मोनजायाखैथाय ओइनि खेरखायाव होदों दा थालेर अबे ओइ गाखोबाय बा माबायदि हायथाय नुवाखै ओइ लाजि मारदों जाम्बा होनो बारे बा दोला खाजोंदा नालाय गन फिसाजोंनो वा देखायबायलै गैलालै सोरबा हागोन आयै मोदोमान बिरखायसो सारकेसनिसो खेलायोलै मानसिफोरजों
लांफैफिनगोन दे इयो नुबाय लांफैफिनगोन दे राजा रिंखु देखायदों राजा रिंखु जानायफ्रा खम मोनजायोदां लायदो खमफाव लाबियो थाब गाखोयोलै टा बाय बाय आयौ बिराद देखायबावबाय दासो टाटा